बग्रि बाथोन गाइस नै दंना माइथिं थाबाय फैदो जोंना जि गोथावखा Anjang Berapa ini ya? Kenapa? Ini jangan dari seban ini. Masih cakap baik serius. Testi nak? Nih, bosnya bisa seban apa deh? Wah. Guys, kita sampai kadang bye bye sini channelku like आरो subscribe खालामना होबानो जाबाय. Bye. लोगोफोर होमबा जों थांगासिनो बोग्रि जानानै फैबाय दा न'आव थांगासिनो होमबा दिनैनि भिडिअखौ जोङो लोगोफोर एसेयावनो फोजोबथ'बाय ओमफ्राय जायफोरा आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनो प्लिज आंनि भिडिअखौ लाइक खालामनो दाबावबाय आरो चेनेलखौ जायफोरा गोदान नायदों साबस्क्राइब खालामना हो शेयार खालामना हो होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबथ'बाय बाय बाय